To hello friends, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel nonton boy kubin konsep berlebet to guys dini mane जों besor नानो नागिरदों आरो जोंनि बेसरखौ to माने 3 बिगा गायदोंमोन to besor नानो नागिरदों to मिनि ट्रेक्टर जों नानो नागिरदों आरो ना to नोंथांमोननो देखायगासिनो माने बेसरा बेसेबां ओंखारो नोंथांनो गासिखौबो देखायलांगोन बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै to भिडिअखौ बानायनाय जाबाय to नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट नायलांबाय थादो आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल नटिफिकेसनखौ अल सेट खालामना लादो गाइस to बिदिब्ला to दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो Brisuk Machahary. Max nangga. Nei guys, bener जोंना बेसरा दख्लाथाम दोङो लागाव नै ट्रेक्टरा आयु बोराय जोबथारसै ट्रेक्टराबो guys माने बेसरखौ नाबाय थानायावनो एकदम मोनसे प्रब्लेम जाना होबाय आरो जोंनिया ट्रेक्टरा नै रायबाय गबाय माला गबाय एकदम गोमाबाय बिनि माबाया मा होनो बेयाव खिलि मोनसे थायो बे माने गोमाबाय आरो ओमफ्राय दा न' बानायना लायब्रबबाय आरो ओमफ्राय बेथ' बे थांबाय ओमफ्राय आरो नैथिं मोनसे प्रब्लेम जालायबाय जोंहा माने तिरपालानो जिङाव जिबाय आरोना भारासो लाबोदोंमोन तिरपालखौ जिना होबाय आरो माने ट्रेक्टरा टारनि फिदिंनायाव ट्रेक्टरनि माने फाला ओरै हायथा लांफानानै जिबाय आरो टुक्रासे माने गांथाबावबो एकदम समस्या जाबाय दा मा जाबावगोन ओमफ्राय मालिकखौ तिरपालनि मालिकखौ फन खालामहरबाय ओमफ्राय फट' हरबाय जिनायखौ ओमफ्राय दा मा खालामो नायनोसै लागायदोलै बाय खुलुमना माबादोलै एबारे एकदमबारे जाहाथे जेबो जाया जै बिश्वकर्मा लागायदो जाहाथे जेबो जाया एबार थावखौ नायना लागोन रा थावा दङ ना दोङो दोंनायालाय दे लागाव जै बिश्वकर्मा बेसरखौ नाखांजोबनानै साफा थाफा खालामजोबखाबाय आरो नै मा जोंना बेसरा बिराद खम ओंखारबायलै नै बेखिनिल'सो बे बस्थानै ओमफ्राय बे एसे आदा बेखिनिल'सो आरो एकदम लस जानाय बायदि मोनबाय आरो बेखिनि नायनोसै खै केजि ओंखारो ओमफ्राय फुला फुलसि जाजोब्बाय मानसिफ्रा साइकेलाव लानानै थांसै न'आव ओमफ्राय बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो ना थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन बाय बाय दिनैनि थाखाय